उदालगुरि जिल्ला एबसुआ 13 बोसोर सिङारि जोलुर बादायलायनानै मोनसे फिथाइ मोनदों आरो बे फिथाइयानो जाबाय साब्रै जोलुर गेलेगिरि आन्डार 15 आव बिथांमोना दा इउनाइटेड एफसिनि जानानै गोबां कोचिं लागासिनो दङ थोंजोङै नैबे समाव सोर माने दङ बेखौ मिथिनो थाखाय मुङा मा खुलुमबाय आंनि मुङा मुस्रि जोरोमसा बर' आं दा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसि आन्डार 15 टीमाव गेलेगासिनो दं बेनिफ्राय दायो बेनि उनाव मा जागोन बेनि उनाव दा बेयाव प्रेक्टिस जागोन दा आगष्टफोरनिफ्राय ओमफ्राय बेनि उनाव आन्डार 15 युथ लिग जागोन आरो साब जुनियर आरो बेनि उनाव नेशनेलनि सिलेक्शन केम्पिंआवबो बेयावबो मोनदों जों उदालगुरिनिफ्राय सानै इउनाइटेड एफसिनि जानानै जन आब्राहाम बेखौ दैदेननो बेखौ लोगो मोनदों मोनाखै लोगोलाय मोनाखै नुबाय आरो नोंनि मा मुं आंनि मुङा सिमांसा नार्जारि दायो बबेयाव मा खालामगासिनो आं दायो नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव गेलेगासिनो दं बेनिफ्राय मा जागोन दा बेसेबां दिन जागोन बे कोचिंआ दायो बेखौ बुंथ'नाया आगष्टनिफ्रायसो जागोन प्रेक्टिसा दासो जागोनसो नङा होमबा दा बेनि उनाव मा जानो सानदों बिनि उनाव बेयावनो मोजां गेलेनो सानदों आरो मोजां गेलेनो आइएसएल गेलेनो नोंनि मुङा मा मुं आंनि मुङा ग्रेसियास दैमारि जोलुर गेलेनायखौ बबेयाव जागायदोंमोन आं जोलुर गेलेनायखौ हरसिंगा आबसुजों गेलेजेनदोंमोन बिनि उनाव आं दायो नैबे नर्थ इस्ट इउनाइटेडनि आन्डार 15 टीमाव गेलेनो मोनदों बेनिफ्राय माबाफोर सेलेक्सन जागोन नामा बेयाव जोङो दायो सेलेक्ट जाना दंखायो दायो आगष्टनिफ्राय प्रेक्टिसा जागायजेनगोन बिनि उनाव जोङो बे जुनियर एआइएफएफ जुनियर लिगखौ गेलेनो मोनो मा फारागथिखौ नुदों दायो गामिनिफ्राय थांनानै बेहाय गुवाहाटियाव थांनानै बे माखासे फुटबल गेलेनायनि माबाफोर आदब सोलायनाय नुदों आं मोनदों आं जोबोर उन्दैमोन जेब्ला आं बेयाव गेलेजेनदोंमोन दायो आं देरबाय आरो आंनि स्किलफोरा डेभेलप जाबाय आं बेयाव जोबोद गोजोननाय मोनदों आरो सासे दंबोयो नैबाय नोंनि मा माव आंनि मुङा सामुएल दैमारि बबेनि उदालगुरिनि सिङाव थानाय बुरासुब्रि गामिनि जोलुरखौ बहा गेलेगैयामोन फार्स्ट गेलेनाया बबेमोन फार्स्ट गेलेनाया आं बे आबसुनिनो आन्डार 13 आव बेयावनो गेलेजेनदोंमोन दा बेनिफ्राय इउनाइटेड एफसिआव सेलेक्ट जादों नङा ओमफ्राय मा गेलेगोन बेनिफ्राय जोङो मा जाबाय थादों दायो आगष्टनिफ्राय बे नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआव बिदिनो कचिं जासिगोन जेब्ला नोंसोर बे ट्रायल होदोंमोन सेलेक्ट होदोंमोन अब्ला बेसेबांसो माने नोंसोर बायदि उन्दै उन्दै गेलेगिरिफ्रा बाहागो लादोंमोन बेयाव 300 200 700 800 बिदिसो बाहागो लादोंमोन बेयाव बाहागो लादोंमोन बेनिफ्राय नोंसोरो सेलेक्ट जाबाय नङा माबायदि मोनदों गोसोखौ दा जोबोद गोजोननाय मोनदों बेयाव थांनानै माबायदि फुटबलनि माखासे आदबफोरखौ मोनदों ना मोनदों ओमफ्राय इयुनाव मा जानो सानदों इयुनाव जोङो हलिचरन नार्जारि आरो दुर्गा बर'मोन बायदि जानो नाजागोन साबायखर बावबाय थारैनो जिहेतु माने बियो दुलाराय बर' फरायसा उदालगुरि जिल्लाया दैदेनदोंमोन गिबिया दिनै 14 बोसोराव जिहेतु बे 13 बोसोर सिङारि जि जोलुर बादायनाय बियो 14 बोसोराव आगान सुरनानै मोनसे फिथाइखौ मोनदों बे साब्रै बावैसो नोंथांमोना नुबाय साब्रै गथ'आ दिनै इउनाइटेड एफसिजों सायख'जानानै दिनै बिथांमोना मोजां गोजौ थाखोनि दिनै जोलुरनि बागै सोलोंथाइ लागासिनो दं बे जोबोद बाख्नायथाव आरो नैबेजोंबो फैबाय थानाय समफ्रावबो जाहाथे जों माने मिजिंथिनो हायो जे नैबे समाव केमेरामेन बिथांखौ दिन्थिनो खावलायदों जिहेतु नैबेयाव उदालगुरि जिल्ला आरो जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि आरो उदालगुरि दख'रानि गेजेराव दायो जोबथा गेलेनाया सोलिगासिनो दङ नैबे समाव मोननैबो हानजाया मोनसे गलाव दिनै द्र जागासिनो दङ सोलिगासिनो दङ गोजा जार्सि बे जाबाय डिमाकुसि दख'रा आरो गोथां जार्सिया जाबाय उदालगुरि दख'रानि गेलेगिरि बिथांमोना दा बेखायनो नैबे समाव आं थारैनो जों मिजिं गोजोननाय मोनदों दा नैबे समाव उन्दैनिफ्राय बिथांमोनखौ मोनसे स्कप होनानै जि मोजां खामानि मावदों बियो थाबैनो बिनि साबायखर बावनांगोन दुलाराय बर' फरायसा आफादखौ दा बेजोंनो एनबिएन जानानै आं प्रफुल्ल कुमार बर' Jangan